हेलो लोगोफोर नोंथांमोननिसिम आं मोजां खौरां लाना फैनो जायनाखि जोङो जाय इउटिउबारफोर दङ जोंनि माखासे काउन्ट्रि एबा जोंनि इन्डियायाव बेनि थाखाय आं मोजां खौरां लाना फैदो मनेटाइजेशननि सायाव बेखौ आं नोंथांमोननो मोजाङै फारियै खिथालांनि बेनि सिगां नोंथांमोना साबस्क्राइब खालामोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। खुलुमबाय लोगोफोर आं दिनै आंनि मदाराम अफिसियेल चेनेलाव गासैखौबो फिन खनसे दिनै बरायबावबाय। दिनै आं मोजां खौरां लाना फैदो जायनाखि इउटिउबारफोरनिसिम बेनो जाहैबाय जों सिगां मोनसे खोनाबाय थादोंमोन जे आपडेट नुबाय थादोंमोन जायनाखि आपडेटआ दिनै डेट ओंखारबाय इउटिउबारफोरनिसिम जों मनेटाइजेशनखौ लानानै बिनि सायाव सोमोन्दो मनेटाइजेशन जानायनि सायाव सोमोन्दो जायनाखि जोङो 4000 वाच टाइम नांगौमोन आरो लोगोसे साबस्क्राइबा 1000 नांगौमोन आरो लोगोसे शर्ट भिडिअ'दो मनेटाइजेशन जानोबा जों 10 मिलियन भिउ नांगौमोन नाथाय बेखौ खमायनानै होबाय जायनाखि जों मनेटाइजेशन जानोबा दा जोंनि गोनांथिया मात्र 500 साबस्क्राइबार जानांगौ आरो लोगोसे 4000 वाच टाइम नांगौआ बेयो मोनसे खमायनानै बेयो इउटिउबा साननैसोनि सिगां मोनसे एनाउन्स खालामदोंमोन जे जोंनि साबस्क्राइबार एबा जोंनि मनेटाइजेशनखौ लानानै इउटिउबारफोरनिखौ बेखौ माने हाफ मनेटाइजेशन एबा हाफ साबस्क्राइबार आरो हाफ वाच टाइमखौ खमायनानै मोनसे मनेटाइजेशन खालामनो हागोन बेखौ एनाउन्स खालामदोंमोन आरो दा बेयो एनाउन्सआ डेटआ मोनसे फिक्स ओंखारबाय हयथ' डेटआ फिक्स नङाबाबो मोनसे डिक्लारेसन होबाय जे दा जोंनो साबस्क्राइबा 1000नि जायगायाव जोंहा 500 साबस्क्राइबार जाबानो जागोन आरो लोगोसे बेयो 90 डेजआव माने 90 डेजनि गेजेराव साथाम भिउआरा भेलिड माने साथाम भिउआर वाट्सआ थाथारनांगोन 90 डेजनि गेजेराव आरो लोगोसे वाच टाइमा जानांगोन 3 हर्स माने 3000 वाच टाइम हर्स जानांगोन आरो लोगोसे शर्ट भिउ दों एबा शर्ट भिडिअ दों मनेटाइज खालामनोबाथाय नोङो 3 मिलियन भिउ खालामनांगोन अब्लानो जों मनेटाइज जागोन होननानै एनाउन्स होफिनबाय इउटिउबा आरो लोगोसे गोबां काउन्ट्रियावनो बेखौ लागुबो जाबाय जोंनि इन्डियायाव जायाखैनो गुबुन जायगायाव गुबुन काउन्ट्रियाव बे लागु जाबाय आरो लोगोसे जोंनि इन्डियायावबो लागु जाना दङ दा बे लागु जानो थाखाय मास मोनब्रैसो दंबावो होननाय मिथिना मोनदो इउटिउबनिफ्राय बेनो आरो नोंथांमोननिसिम आं खौरां होनो लागाया बेनोमोन आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय बे लागु जानायनि उनावबाबो मोनसे लसनि खोथाबो फैयो दा लसनि खोथाया जादों जों जुदि सिगांनि बादि 1000 साबस्क्राइबार आरो लोगोसे 4000 वाच टाइम जों लोगोसे जों मनेटाइजेशन खालामाबासिनो दा जों हाफ एबा जोङो 500 साबस्क्राइबार आरो लोगोसे जोङो 3000 वाच टाइम बेजों लोगोसे साबस्क्राइबार बेखिनिजों मनेटाइजेशन खालामबा जोंहा एड्स फैयो माखासे जों भिडिअ नायबाथाय एडभार्टाइज मोनसे एड्स फैयो बे एड्सनि जायगायाव जों फैसा मोनोमोन खिन्थु बेयाव मोननाय नङा नोङो आरो बेखौ जों लागु जायोबाथाय आरो एबा लागु खालामबा आरो नों बेजों फल' खालामलायोबाथाय खिन्थु उनाव नोङो बै 1000 साबस्क्राइबार आरो लोगोसे 4 हर्स वाच टाइम बेखौ जों कमप्लिट खालामनोबो हागोन बे अपसन मोननै थागोन नोंथांमोननि इउटिउब स्टुडिअ'आव बेखौ जों उनाव लागु खालामना लानो हागोन खिन्थु जोङो हाफ साबस्क्राइबार हाफ वाच टाइम आरो लोगोसे 3 मिलियन भिउ वाच टाइम बेदो खालामनायदोबो नोङो एड्स फैनायखौ एबा एडभार्टाइज फैनायदों लोगोसे फैसा एड जानाया खिन्थु जानाय नङा आरो बेनोमोन नोंथांमोननिसिम आं खौरां होनो लागाया गोजोन्थों आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब आरो लाइक खालामना जाबाय गोजोन्थों।